खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटीआव चाइल्ड लेबार फ्री जन खालामनो अक्ट'बरनिफ्राय मोनबा बिफाना अपारेशन खालामगोन। काछाराव सिनाय मोनि दुथांफ्रा गंनै गारिखौ सावनानै सेवहांगार खालामदों। टिकादारनि रेजिस्ट्रेशननि मासुला 400% बांबाय। इन्दिरा मिरि सर्वजनिन बिधवा पेन्सन आरो दीन दयाल दिव्यांगजन साहित्य आसनिखौ अरुणोदयआव सोसनबाय। गभर्नमेन्ट आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला क'क्राझार आरो अदालगुरियाव सावस्रि आनजाद मावबादा खुंगोन। इन्डियान आर्मिया गं 650 गोदान 6x6 हेभि मटर भेहिकल्स बायगोन। दिसपुरनि गोदान एसेम्बलि हाउस मोखाङाव गोख्रों लामा जाब्रबथाय आरो 2 जोखोम। पाठशालायाव मेगननि बेराम जासावदों। नगावआव 18 फुट गोलाव अजगर जिबौ मोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चाइल्ड लेबार खालामहोग्रा एबा उन्दैसाफोरखौ खामानियाव लाखिग्राफोरा सांग्रां जानायनि सम। न'आव एबा फालांगियारि फसंथानाव उन्दैसाखौ खामानि मावनो लाखिदोंब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। मानोना आसाम सोरखारनि श्रम बिफाना चाइल्ड लेबारनि हेंथायै गोख्रोंसिन हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला 2023 मायथाइनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमायाव चाइल्ड लेबार एबा उन्दैसाफोरा खामानि मावनायखौ होबथानो रायजो सोरखारा थांखि लादों। बेबायदियैनो रायजोनि लेबार एबा श्रम बिफाना मोनसे रड मेप थियारि खालामदों। बे बिथांखिनि खामानिखौ पुलिस, आइजो आरो खुदिया सोलोंथाइ जगाय बिफान आरो NGOखौ लानानै गुवाहाटी नोगोरमायाव चाइल्ड लेबार फ्री जन खालामनायनि थांखियै जथाय अपारेशन खालामगोन। बबेखानि चाइल्ड लेबारखौ होबथानायनि बे अभियानाव जायगानि सुबुंफोरनि खौरां हरनाय आरो मदद खालामनायानो गुदि आरो गाहाय जागोन। बेनिखायनो गिबियाव रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय श्रम बिफाना खामानि जागायबाय। मोनबा बिफाना बोखांनो हानाय उन्दैसाफोरखौ थि रोखोमै काउन्सेलिं खालामनाय, सोलोंथाइ आरो गसंथा होनायनि सायाव गोख्रों नोजोर होगोन। जाहाथे बोखांनो हानाय उन्दैसाफोरा फिन बेबायदि रोखोमसे खामानियावनो थांफिना, बेखौबो गोख्रों नोजोर होगोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि चाइल्ड लेबार खालामनांनाय उन्दैसाफोरनो सोलोंथाइ होनानै गावखौ गसंथाहोनो नाजानायानो रायजो सोरखारनि गाहाय थांखि। काछाराव सिनाय मोनि दुथांफोरा गंनै गारिखौ सावनानै सेवहांगार खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बुधबारखालि हराव काछार जिल्लानि सेन्दायाव जादों बे गारि सावलांनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथायाव गंसे मेजिक भेन आरो गंसे बाइकआ खामनानै सेवहांगार जादों। दुथांफोरा सावनानै गालांनाय सेवहांगार जानाय गंनै गारिया आब्दुल मटलिब आरो फिर'जुद्दिननिमोन। आब्दुल मटलिब आरो फिर'जुद्दिना सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव मेजिक भेन आरो बाइक गंनैबो गारिखौ गेरेजाव पार्क खालामनानै दोनदोंमोन। नाथाय सिनाय मोनि दुथांफोरा सावनानै गालांदों। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै जायगानि पुलिस स्टेशनाव केस रेजिस्टार खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। नोंथाङाबो गावनि गसंथानायनि थाखाय टिकादार जानो गोसो नामा? अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय टिकादारनि रेजिस्ट्रेशननि मासुला बारायबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला टिकादारनि रेजिस्ट्रेशननि मासुला 400% बांबाय। रायजो सोरखारनि PWD बिफाना जारि खालामनाय बिथोन बायदियै टिकादारफोरा रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय बांसिन रां होनांसिगोन। गुबुन फारसे टिका मोनाब्लाबो बे मासुलखौ मोनफिननाय नंलिया। थांनाय 8 आगस्तखालि आसाम सोरखारनि PWD बिफाननि कमिशनार चन्दन शर्माया सागान होनानै फोसावनाय नटिफिकेशनाव बे बाथ्राखौ रोखायै फोसावदों। मख'नो गोनांदि दानिफ्राय PWD बिफाननि टिकादारफोरा रेजिस्ट्रेशन खालामनाय आरो रिनिउ खालामनायनि मुङाव बांसिन मासुल होनांसिगोन। बबेखानि दानिफ्राय रेजिस्ट्रेशन खालामनायनि थाखाय फार्स्ट क्लास A नि थाखाय 5 लाख रां, फार्स्ट क्लास B नि थाखाय 2 लाख रां,
फार्स्ट क्लास C नि थाखाय 1 लाख रां, सेकेन्ड क्लासनि थाखाय 50,000 रां आरो थार्ड क्लास टिकादारफोरनि थाखाय 25,000 रां थिखानानै होनाय जादों। ओरैहाय बे मासुलखौ एकालिन महरै जमा होनांगोन आरो टिका मोनाब्लाबो बे मासुलखौ मोनफिननाय नङा होननानै नटिफिकेशनाव रोखायै मख'दों। PWD बिफाननि बे बिथोनआ रायजोनि माखासे टिकादारफोरखौ साननो गोनां जाहोदों। मानोना रायजोनि माखासे लेखा गोरों बेकार लाइमोनफोरा जिउ खांनायनि लामा महरै टिका मावनायखौ सायख'नानै लादों। बे समावनो टिकादारफोरनि रेजिस्ट्रेशननि मासुलखौ बारायनानै होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय बिथांखिनि सायाव टुइटाराव टुइट खालामनानै गोनां बाथ्रा फोसावदों। गिबि मन्थ्रिया टुइट खालामनाय बायदिब्ला इन्दिरा मिरि सर्वजनिन बिधवा पेन्सन आरो दीन दयाल दिव्यांगजन साहित्य आसनिखौ अरुणोदय बिथांखियाव सोसनबाय। मख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिथांखिफोर फारियै अरुणोदय शहीद कौशल कुंवर विद्या पेन्सन आसनि, राष्ट्रीय दिव्यांग बिधवा आरो वृद्धा पेन्सन आसनिनि मुलाम्फागिरिफोरनो बेंक एकाउन्टआव थोंजों रां सोगासिनो। बेखौबो मख'नो नांगोनदि मैया 10 आगस्तनि सिगां दानफोरनि बायदिनो मैयाबो अरुणोदय आरो पेन्सन मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव सोरखारा रां सोनानै हरदों। मैया अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनो बेंक एकाउन्टआव रां सोनानै हरदों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव पस्ट होनानै फोसावदों। बेजों लोगोसे मैयानि साना पेन्सन आरो अरुणोदयनि सान होननानै लिरदों। बबेखानि आसाम सरकारा दानफ्रोमबो गुबुन गुबुन बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय 299.96 कौटि रां दिहुननानै हरगासिनो होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव फोसावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै गुवाहाटी जालुकबारियाव थानाय गभर्नमेन्ट आयुर्वेदिक कलेज एबा हस्पिटाला एबसुजों लोगोसेयैनो जथायै फैगौ 23 आरो 30 आगस्त 2023 खालाराव सानैनि हाबाफारिजों क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लायाव देहा मेडिकेल चेकआप खालामनायजों लोगोसे सांग्रांथि मेल हाबाफारि लानो लाहार फाहार एबा थि खालामनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय मिरु आफादनि मोनसे हानजाया गभर्नमेन्ट आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटालनि डक्टर पंकज कुमार बर्मन आरो बिथांमोननि हानजाजों 9 आगस्त 2023 बुधबार खालि बिथांनिनो मावख'आव गुवारै सावरायनानै बे थांखिखौ लानाय जादों। भारतनि मिथिंगायारि दाथाय हाजो-हाला, बालाहामा आरो दैब'-दैमाफोरखौ नोजोर होनानै इन्डियान आर्मिया इनफेन्ट्रि आरो आर्टिलारिनि गेदेर हाथियार एबा गुलि बारुद रोगानो हानाय गोदान टेक्न'लजिनि 6x6 गोहोनि गं 650 हेभि मटर भेहिकल्स एबा ट्राक बायनो थांखि लादों। मानो होनोब्ला पाकिस्तान बर्डार, राजस्थान आरो गुजरातआव बालाहामानि लामायाव 2x4, 4x4 गारिफ्रा गोबां अजन लानानै जाफुंसारनो गोब्राब जायो। बेनि अनगायैबो LOC एबा लादाख स्किमजों नांजाबनाय चाइनानि LACआव जाफुंसार मटर भेहिकल्सफोरा आथिखालाव 6x6 गोहोनि गोनांथि जाबाय। बेनिखायनो गोदान आदबनि गोहो गोरा मटर भेहिकल्सफोरखौ इन्डियान आर्मिया बायगोन आरो बेनि थाखाय मटर भेहिकल्स फेक्टरि एबा फार्मसफोरखौ साप्लाय होनो थाखाय बिथोन होदों। गुवाहाटी नोगोरमानि दिसपुराव गंसे मारुति इग्निस साखा खबब्रै गारिया गाव हारसिङैनो जाब्रबथाय जादों। दिसपुरनि गोदान एसेम्बलि हाउस मोखाङाव गाव हारसिङैनो ड्रेनाव गलांदों इग्निस मारुति गारिया। जाहोनाव सानै सुबुङा गाज्रि जोखोम जादों। अदेबानि सालायग्रा ड्राइभारा खारखोमानानै दं होननानै दिसपुर थानानि पुलिसआ फोरमायथिदों। अब्लाबो पुलिसआ गावसोरनि रिकभारि भेननि जोहै इग्निस कारखौ बोखांनानै थानायाव लांनानै दोनहैदों होननानै मिथिहोदों। बरपेटा जिल्लानि पाठशालायाव बारजों गोसारलानाय मेगननि बेराम जासावदों। सासेनिफ्राय गुबुन सासेनियाव बारदेरदों मेगननि बेरामा। जर'खायै फरायसाफोरनाव बांसिनै गोसारदों बे मेगननि बेरामा। जाहोनाव प्राइभेट एबा सोरखारि नङै फरायसालिफोरा फारियै आनन्दराम बरुवा, कृष्णकान्त हेन्डिक आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरा फैगौ 12 आगस्तसिम बन्द' फोसावदों फरायसालिनि क्लास लानायखौ।
जोबोद सोमोनांथाव खौरां। नगाव जिल्लायाव 18 फुट गोलाव अजगर जिबौ बोखांनो हादों। नगाव जिल्लानि बालिजुरि साहा बागान ओनसोलनिफ्राय बोखांनो हादों जायगानि रायजो राजाया। अजगर जिबौखौ हमनो हानायनि उनाव जायगानि रायजो राजाया हाग्रा बिफाननो खिन्था हरनायाव उननि समाव सुवां फरेस्ट रिजार्भआव गोलाव अजगर जिबौखौ हगारनाय जायो होननानै फोरमायथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।